खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। गिबि रादाबाव दं आसामनि मोनसे बिगियानारि आफादा गोजोन गोरोबथा खालामदों। खौरां मोननाय बादिब्ला मैया बृहस्पतिबारखालि आसामनि डिमासा नेशनेल लिबारेशन आर्मिया मिरु सरकार आरो आसाम सरकारजों सान्थिनि गोरोबथा खालामदों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला मैया 27 अक्ट' बृहस्पतिबारखालि दिल्लीनि नर्थ ब्लकआव मिरुनि नखर मन्त्रि मानाव गेदेर अमित शाह, आसामनि गिबि मन्त्रि मानाव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मामोननि नुजाथिनायाव 3 हानजायारि सावरायलायनानै DNLA आ सान्थिनि गोरोबथायाव सागान होबाय होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं BTR सरकारनि गोजोनथाव आरो बाख्नायथाव हाबा। खौरां मोननाय बादिब्ला मैया मेडिकेल बिथिङाव बड'फा सुपार 50 मावथांखिखौ मोगथां महर होनो थाखाय BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा गुवाहाटीनि बयजोंबो मोजां मुंजों मिथिसारजानाय एलियन केरियार इनस्टिट्यूट प्राइभेट लिमिटेडजों गोरोबथा खालामनानै सागान होबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे गोरोबथा बायदियै फैगौ 2023 मायथाइनि निट आनजादनि थाखाय BTRनि 50 जन फरायसाफोरा बेसेन नाङाजासे 11 दान थानानै आनजादनि थाखाय सोलोंथाइ लानो आरो थियारि जाना थानो हागोन होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं साथाम बाहां ड्राग्स फालांगिरिफोरखौ मैया बृहस्पतिबारखालि बिजिरनो थाखाय आदालतआव दैथायहरदों। खौरां मोननाय बादिब्ला बे ड्राग्स फालांगिरिफोरखौ थांनाय बुधबारखालि सानजौफुनि समाव दुखुवाखानानि सदर थानानि सिङाव थानाय बखलगुरि आरो मग्रासु गामिफोरनिफ्राय हमनो मोन्दोंमोन। बिसोरजों लोगोआव 24 केजि 900 ग्राम बाहां ड्राग्स हमनो मोन्दों होनना मिथिनो मोननाय जादों। बे ड्राग्स फालांगिरिफोरनि मुंफोरा फारियै निजुमनि बरग'हाइ मिन कलिता आरो निकुल दले होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला कर्टआव बिजिरखांनायनि उनाव बिसोर साथाम दायनिगिरिफोरखौ मैया बृहस्पतिबारखालि लखिमपुर जिल्लानि जोबथेसालियाव दैथायहरबाय होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं 68थि हायुंडाइ फिल्मफेयार एवार्ड 2023 नि फिथाइखौ थांनाय हराव फोसावबाय होनना मिथिनो मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला बे बान्थाफोरखौ मोनगिरि बिथांमोननि मुंफोरा जाबाय फारियै बे बोसोरनि साबसिन फिल्मआ जादों गांगुबाई काथियावादी क्रिटिकनि साबसिन बान्था हिसाबै बादाइदुआ मोननो हादों। लिडिं रल हिसाबै साबसिन हौवा एक्टरनि बान्थाखौ मोननो हादों राजकुमार रावआ। बादाइदु फिल्मआव साबसिन आइजो एक्टरनि लिडिं रलनि बान्थाखौ मोननो हादों आलिया भाटआ गांगुबाई काथियावादी फिल्मआव। बेफोरनि अनगायैबो बान्था मोनगिरिफोरा गोबां दंबावो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।